Good morning guys दिनै माने बिराद गोबाव जाबायमोन आरोना नै दिनैहाय गस्ला लायनो थांनो नागिरदों बैसागोनि दख'ना फिसालानि गस्ला थांगासिनो दं गाइसमोन नायलांबाथ' नोंथांमोना दख'नाफोर बायगोन आरोना हिन्जावनो बायनो हानोसैलाय बिराद बोसोरसेनि उनावसो फैबाय न'आव आङो थ' गाइस नायलांबाथ' नोंथांमोना आंजों लोगोसे दङ जोङो टंलायावहाय माने बारा गोजान गैला आरोना थ' बेनो आरोना लामाया जों गामिनि लामा थांग्रा लामाया थ' एफसाइ गुदाम नैबे थ' सिगाङावहाय बिराद गारि दं आरोना नै सिगाङावहाय ट्राक गारि गोबां लाखिना दोनो माइरं लाफैयो आरोना आनलड खालामफैयो बेयाव बयबो तो फाइनली हम लोग छोड़ के आ गए हैं एफसाइ गुदाम अभी जा रहा हूँ देखो नज़ारा देखो व्यूज देखो कितना अच्छा है इधर कुछ होने लगा होगा साइड इधर कुछ पूजा वगैरह होने वाला होगा साइड तो अभी हम लोग जा रहा हूँ आगे सिटी मिलने वाला हूँ नायलांबाय थादो जरा भिउसखौ नायदो गाइसमोन भिउसखौ नायनानै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट हरबानो जाबाय गाइसमोन गासिबो थ' फाइनालि मोनफैबाय जोङो टंला मेन टाउन मोनफैबाय आरोना जोङो थ' नैबेनो फाइनेल कलेज ओमफ्राय सिगांथिं जों दायो मार्केटाव थांगासिनो दङ थ' नायलांबाय थादो नोंथांमोना गासिबो गाइस नट होन दख'ना लांफैदों नै दायो दख'नाव दङ थ' गिफ्ट होनो नागिरदों आरोना बैसागोनि ओंखारथ'लाय र' थ' फाइनालि जोङो थ' फाइनालि मोनफैबाय टाउनाव मोनफैनानै ओमफ्राय दख'ना लानो हाबाय आरोना दखानावहाय थ' नायलांबाय थादो दख'नाव मा दख'ना दङ सोंसै दखानावहाय नायलांबाय थ' फाइनालि जों सिङाव हाबबाय दख'ना दङ बेयाव गोबां दख'ना दङ ओमफ्राय खिन्थु बबेखौ लागोन नायगासिनो दङ नैबेनो बिथाङा दखानिया नायदो माखौ नाय मोजां होनाखाया हेलौ गाइस ओमफ्राय मोजां दख'ना बायदों सोर बायगोन बाबा मामा जोंना फिसालाया बिमानि दख'ना बासिना होगासिनो दं नै कालार नायगासिनो दङ मादै मोनाबो दख'ना बायनो फैदों दखानावहाय दखानिया बासिगासिनो दं आरोना गोबां दख'ना दं इथिङै नै गोलैगोन याव जिन्स पेन्ट नागिर नोङो जिन्स हट हारसानि बुं बर' बुजिया बिसोरो हेलौ गाइस अबाव फैदों जोङो टंलायाव मा बायनो फैदों मेखा संखुगा बायनो फैदों सोरनो आइनोबो मामानोबो ओमफ्राय हाबायाव मोसानो अके मामाया हाबायाव मोसानो बायनो नागिरदों बिमाया हाबायाव गाननो दख'ना लांफैदोंनो बिमाया गथ'नि बिमाया जनांगौ आरो बियो गथ'नो गारि बायबाय नै गारि मोनागौ माने थांनो नागिरा ओमफ्राय सेन्देल लाबावासो गेलेबावबायसो गथ'आ आरोना सेन्थ' दायो आं सेन्देल लानो फैबावबाय आरोना नैबेखौ गथ'नो सेन्देल लांनो फैबावबाय नैबेखौ फिसालानो बार्थडे गिफ्ट जाजोबगोन आरो सेस गासिबो जाबाय गासिबो बिमाया नै थफ्ला थफ्लि गोग्गोम लाबाय नै बिथांनि दखानाव लाबाय आङो ओमफ्राय सेन्देलखौ लाबाय आरो 250 लाबाय फिसालानि नामाव थ' दा ओमफ्राय नै बार्थडे बय आरो गस्ला बायनो दंबावो बेनि बार्थडे बयनि थ' फाइनालि लाबाय फिसालानि सेन्देलखौ लानाय जाबाय आरोना ओमफ्राय दायो थांसै जाजोब्बाय ओमफ्राय आरो गस्ला लाबावनो दंमोन फिसालानो माबा खालि बेलेग सानाव लानोसै आरोना गस्लाखौ दा सुक्रुबार लानोसै ओमफ्राय थांनोसै दायोहाय मोनफैलायबाय नै दखानावहाय आरोना नै रुटि सावदों मादैया ओरै नै टनि भाइ टनि रक्स बेनो टनि आरोना आंनि दस्तिया थ' इसोर ओरै दङ सानैसो नै सोरथाय मिथिया हिन्जाव माथा खानाय गोलावनो ओरैजाय नायबानो जाबाय नै दायो जोंहा मा शपिं खालामनानै फैबाय नै नोगोद बुरजा दं ओरैबो दङ आरो दंबावो उनथिंबो लानाय थ' नायदो ग्रिन भिउ बा मासि मोजां